खुलुमबाय बड'लेण्ड साबटिटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ, नोंथांमोना बेंकनिफ्राय एबा एटिएमनिफ्राय गोबां रां बख'नो थाङोब्ला सांग्रां जा, नङाब्ला दुथांफोरजों लुथिजागोन। सनितपुर जिल्लायाव दुथांफोरा 4 लाख रां लुथिनाय जाथाया सोराङाव फैदों। सनितपुर जिल्लानि धेकियाजुलियाव इउक' बेंकनिफ्राय रां बख'नानै गारियाव दोनथ'नाय समावनो सिनाय मोनै दुथांफोरा 4 लाख रां लुथिना लाङो। धेकियाजुलिनि थेलामारानि फालांगिरि रन्जन हाजरिकाया इउक' बेंकनिफ्राय 4 लाख रां दिहुनदोंमोन। दिहुनखांनायनि उनाव रांखौ गारियाव दोनदोंमोन। बेबादि समावनो दुथांफोरा माहारियारि राजा लामा 15 आव लाखिनानै दोननाय बिथांनि AS12 A4717 नंनि गारिनिफ्राय 4 लाख रां लुथिदों। बिटिआरनि EM राकेश ब्रह्म, बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लिनि हेंथायै होनाय केसखौ दिनै क'क्राझार CJM कर्टआ फोजोबबाय। अमर सिंह ब्रह्म बिथाङा थांनाय 2022 मायथाइयाव EM राकेश ब्रह्म, बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाबनि हेंथायै होनाय गसर 79/2022 खौ क'क्राझार CJM कर्टआ दिनै फोजोबबाय। क'क्राझार CJM कर्टआ जेबो दाय गैया होनना फोजोबनायनि उनाव EM राकेश ब्रह्मनि बिबुंथि, बर' राजखान्थिफोरनि गेजेराव फंसे फंनै सोंखारिलायनाय बाथ्राफोरखौ लानानै कर्ट केस होनायनिफ्राय जानगाराव थाथारनांगौ होनना EM राकेश ब्रह्म बिथाङा बुंथियो। क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालाव डक्टरनि गोहैलो फाहामथायनि थाखाय सासे फरायसानि जिउ खहा। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि कम्पिउटार साइन्सनि सेथि सेमिस्टारनि फरायसा रमिय' काश्यप बसुमतारीनि हरखाबै जिउ खहा जायो। गवालपारा जिल्ला धुपधारानि थागिबि रमिय' काश्यप बसुमतारीजों लोगोसे 3 फरायसाफोरा थांनाय हरनै 12 रिंगायाव तितागुरियाव बाइकजों जाब्रबथाय जायो। बे 3 फरायसानि गेजेराव रमिय' बसुमतारीया डक्टरनि गोहैलो फाहामथायनि थाखाय जिउ गोमायो आरो गुबुन 2आ गोब्राब हालोदाव फाहामथाय लागासिनो। डक्टरनि गोहैलो आखुनि थाखाय फरायसानि जिउ खहा जानायखौ नायबिजिरनो थाखाय क'क्राझार जिल्ला खुंथाया मेजिस्ट्रेट इनकुवारि फोसावो। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि सायाव BPFनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारीनि बेरफुसार बिबुंथि। प्रमद बर'आ सिगाङाव बुंदोंमोन जे गावहा बर'नि जेंनाया जोबाब्ला गाव माब्लाबाबो MLA मन्थ्रि जाया होननानै। गावनि डायरियाव फुल स्टप होनानै गावनि गामि सौरागुरियाव रायजो जाहैगोन होननानै बुंदोंमोन। हाग्रामा महिलारिया सिगाङावनो बुंदोंमोन जे प्रमद बर'आ चिफ जानो थाखायसो आन्दालन खालामदों होनना। दिनै प्रमद बर' बुंनाया जाखो ना हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनाया जाखो, बेखौ जाहाथे रायजो राजाया बिजिरनानै नायो। प्रमद बर'आ आमिनगावआव गोबां रोजा रोजा बर' फिसाफोरखौ सतबांसा जाहोदोंमोन। सान अखाफोर आरो बर'नि गिबि मुंख्लं सुजित नार्जारि बिथांमोनखौ साखि दोननानै गोबां बर' लाइमोनफोरखौ समायखिरा जाहोदोंमोन। बे समायखिराया दैयाव थांबाय। बड'फानि मुंखौ लानानै समायखिरा लाहोदोंमोन। नाथाय प्रमद बर'आ बिटिआर एकर्ड खालामबाय गावसो चिफ जानो थाखाय। गावनि सार्थनि थाखाय दिनै सागानगिरिफोराबो गोजोननाय गैया, रावबो गोजोननाय गैया होनना कास्टम बसुमतारी बिथाङा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।